नोंथांमोनखौ आंनि कहिमा रिल्स यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन ना आं मिथिया जिखिजाया नोंथांमोनानो आंनि भिडिअखौ नायखानांगोन आरोना स' माने दिनै रानि गार्डेन प्रडाक्सन चेनेलाव थास' बिबार पार्ट 3 बेनि शुट जाबाय दङ मैया जादोंमोन मैया भिडिअखौ लानानै हानायमानिखौ आंबो भिडिअ खालामनो नाजालांबाय थासिगोन स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों जेनेबा इदिनो आं मिथियाखै जेनेबा आंखौ लांनो फैबाय नोंथांमोना नायलांबाय थादों रानि गार्डेन प्रडाक्सन चेनेलाव थास' बिबार पार्ट Ibu kok kan boleh. Lama kena nih demi mati. Lang nu fikir ya. Hai. Hah? Ya. Gue nanti sih. Guys, men, toko lah kan selele beda mana? Kontrol mana ya? Jajan. Kalau nggak. Kontrol ada video nggak? Sekarang nunggu siapa sampai cuma tanah ubi deh hebat. Hai guys, नै जोङो दा सुटिंआव फैदों आरोना आं सासे मानसिनि ब्लग हमनानै होदों नै बिथांनिनो कहिमा ब्लग नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो आरो जाय गोदान फैदों साबस्क्राइब खालामना हो जोंनि बे थास' बिबार पार्ट 3 खौ नोंथांमोना थाबैनो नुगोन आरोना एक्ट्रेस महरै बिथांखौ लाबोनाय जादों जोङो नै बरिया नै भिउआ जों होलांबाय लामाया फिसासा दा थांगासिनो जोङो गाइस नै एकदम लामाया दा जोङो लकेसन चेन्ज खालामदों आरोना नै एक्टरा इयो गासिबो कहिमा ब्लगाव बरायग्रोनाय जाबाय आरोना गासिखौबो ओंखाम मोनजायाखै ना बिसोरो गासिबो ओंखाम उखैबायनो सियार बहनना हो स्कुलनिखौ ओइ नै बिमा ओइ बिमा मा जाखो मा खालामदो गोसथोनायनि नै मालाय मा लाब लिरलायथारदों नै एद' फराय बिमाया नै जोंहा बुरैनि रलाव मोनदों बियो आं खिन्थु नंखाया केमेरामेन आंखौ बुंखानाङा आं नंखाया आं लाखाया लायखांगोन सासेनि फान्थावस्रिया एक्टर गाजोला धनजित बिथाङा एक्टर आरोना नै बया हेन्डसामखा आरोना जेन्टेलमेन ना बरिया नुदो फिउआ थाब-थाबनो बारायनानै हो एसे कहिमानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो सोलिगासिनो दं जोंहा नै सान्दुं गोसाबाबो गारथाराखै बेखौ सिनायो बेयो गुटका मास्टार माबायदि मोनदों आसोल आलु मोजां मोनदा हिट मालाय सोरनि ब्लगा सोरनि केस होगोन आंनि मोखांखौ उनावबा ए नोंखौनो होथारगोन आं सेलिब्रिटि ना आइ डोन्ट नो सेलिब्रिटि बेखौ नायना थाखा रेडि एक्सन हिन्जावखौ लाबोनाय जादों नामा हामगै wah mobile godan labaय नामा बेसे लानाय सेकेन्ड बावसोनो माखासेया शुटिं लायो माखासेया नै सायाव जिरना थायो mana जेनला नै नोंथांमोन जों दायो दसे ब्रेक टाइम लादों जिरायथ'दों नुखारबायलै
udah ओंखारबाय नै आं बिथांनि चेनेलाव दसे ब्लग खालामदों आरो ओमफ्राय सार gimana खबरा दङ बरिया ओंखाम फैदोंलै माथो हाबाया माला होनदों नोंनिया हाबा गैयालै फैगौ बोसोराव ना मा नागिरगासिनोसो दङ माना मोनबा खबर होगोन आं माना बिदिनोसै खबर होनोसै मोनबाथाय गैया सिंगेलथ' एप्लाइ खालामफैगौ फैगौ बैसागुआव लाबोनांगौ ना मोनथ' सार मानो रेडि खालामदों थास' खानायनि गेलागबनि गेलागब नोंनि बिथां क्रेजि खायमानि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय आं बिथां क्रेजि खायमा बिथांनि केमेराखौ हमदों आरो ना दा नै जोंहा ओरै शुट सोलिबाय दङ नैबे हाग्राबारियाव मैगं खानाय जागोन आरो नैबेयावहाय मैगं खाबाय दं ओमफ्राय बे समावनो एक्ट्रिसा खिनो ओंखारनानै बै खनायाव खिहैगोन आरो ना ओमफ्राय लिभारखौ गिनानै खिनो बादों आरो मानसिया खिनो ओंखारब्लाबो लाथारनो नागिरदों नाथाय एमारजेन्सि खिनो ओंखारदों मानसियानो मैगं खानायानो आथिं खानो जायगा आथिं दोननो जायगा नागिरबावलायो नै ओरै केमेरामेन नै जोंनिया बट्रिसा नै थास' खादों आरो ना एक्ट्रिसा नै मैगं खाबाय दं आरो ना आयौ मैगंआबो थास' बिलाइ गोजा बेखौनो जागोन आरो जायाखैबो बानायफिननो हागोन आरोलै बे थास' बिलाइ मैगंखौनो जागोन गैया थास'आ नोंसोर गामियाव गैखायाबा मा जाजोबगोन माथो गोरनायाव गावसोरानो इदि खानो खोथादो माजों जागोन बेखौलाय थास' बिलाइ मैगंखौलाय ब्लग हमदों ब्लग हमदों औ एक्ट्रिसनि बट्रिसनि नङा बट्रिसनि नङा एक्ट्रिसनि नै एक्ट्रिसनि फंबाया बेनोमोन केमेरामेना नै दा बिथाङा ब्लगिं खालामगासिनो दं नै बिथाङा जोंहा मा होनोमोन रामसार बिथाङाबो मोनसे चेनेल दङ बिथांनि चेनेलनि मुङानो जाबाय लोंब्लाबो फेया बिथांनि चेनेलनि मुङा फेया बिथांनि चेनेलनि मुङा बिदि आरो ना औ हामानो माने दिनै रायलायनो हामा आरो बिथाङा माने चेनेलनि नामखौ खिथानो हामा जोंहा दं डाइरेक्टर सार डाइरेक्टर सारानो बेनो जोंना गोसोम जाजानो गिदिर नामा सारा दे नै बिथांनि मुङा किरमिदस दायो बिथाङा एक्ट्रिसनि खिनायखौ नायखुमानो आदसा किरमिदस ना मामोन बिथांनिया नङा नैबे माबायाव जेनेबा बे सर्ट मुभियाव किरमिदस ना मा लादोंमोन आदसा दे किरमिदस ना मा लादोंमोन आदसा दे फट' सुदा जोबखाबाय आरो एसेयावनो थास' बिबार पार्ट 3 नि शुट सोलिबाय दं आरो ना नोंथांमोना नायखाबाय थादो ओमफ्राय आंनि भिडिअखौ गोसो गैयाबाबो नायखादो गोसोबाबो बे थास' बिलाइ मैगंखौ जानानै गोदनायाव मान लायोबानो जाबाय आरो नोंथांमोना जाना जाया ना गोरानजों जानांगोन बेखौ दैबानानि ना गोरानजों दैबानानि ना गोरानजों जानांगोन हनै किरमिदसआ एक्ट्रिसनि खिनो नायखुमानो थांनो नागिरदों सुवादा मासि लैखोन सारालै बेलाय दाखोर नुसोबावो नामा सालनिखौ आदसा ओरैनि नामा हाइजें आफादनि हाइजें दा एसे गरम आदसा गोदो गाननायनि हुदा दङथ' माने थफसिजों खर'जों एगजास्ट जायाखै आरो ना गोबाव सम जाबाय थफसि गायनाया नङा होमबा बावग्रोमोनदों आरो ना जोङो आदसा कम्पारेसनयाव बलद माबायाव आदसा थाखाव हाइजें आफादनिमोन ना नोंथाङाबो हाइजें आफादनिया आदसा नुनाय मोनदोंमोन आं नोंखौ बेफोर गामियाव गोदो आदसा दा उथिबाय थानाय समाव खाथिंलाबायग्रासोमोन नङा होमबा फोथार बारिफोराव मा हाग्रा गायफैलाबायखो
उनि माबा दंफां दालायसो बोख्लायबाय बे डिरेक्टर साला जोंना माबायदि मोनदों मोजां मोनदों ना आदसा दा नोंथाङा एक्ट्रिसनि खिनाय नायखोमानो नागिरदों ना मा होनदों रेडि जाबाय ना जाबावदो दानियाबा केरिमायानो सेयार्स गैलानो दे केरिमा मेन एक्ट्रिस मा सिरि सिरि ओमफ्राय सान्दुं गोसाखाय खादाखौ आवथिनांगौथ' बै फिसा फिसा गब्लुजों गब्लुदों माथो सान्दुङा सेरथिबोदों थास' बिलाइ दे Siya minilari ini. Nah guys, menuju ke sini siapa kali? Mulai dicoba nih. Ori dong kirim video. Siap teman-teman karena Ori dong aktris. Siapa aktris? Siapa kameramen? Video terus jangan dengar nah bisir. Kajmen. Udah uploading kita kalau merana akhir. Hei gan थाब गान थास' बिलाइजों खोबनो नागिरदों नै बिथांनिखौ दायो मा मावदोंलै माबा mana lo? आंनिसो लावाय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय हे मामा बरायनाय जाबाय नोंखौ दा माबायाव होदेरनो हागोन नोङो इखौ ब्लगाव बरायनाय जाबाय बेग बाग्रा माबा खादा लाग्रा इसोरो बेखौ दिनै बेग लाग्रा खादा लाग्रा माबा गस्ला लाग्रायावसो लाबोदों नोंसोरनो लादों थाखाय केमेरा इसना